Being a General Secretary of Kokrajhar District BONSU, आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि थारिखाव इजि मानि होनोब्ला जों मा बुजियो। दिनै गोबां लाइमोनफोरखौ नुयो आरो हाबा जाखानाय माखासे आइजो हौवाफोरखौबो जों नुनो मोनो, सेंग्राफोरखौबो नुनो मोनो। मबाइल इजि मानि माखासे गेम बायदिसिनायाव नांथाबनानै थानाय बा मबेबा मोनसे सर्टकाट जायखौ बुंजोबथावा मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि लामायाव थाङो, नाथाय बेवहाय गोजोननाय गैया। जोंनि हा हु बायदिसिना बारि बागानफोरखौ मावनांगौ आरो मावनाया ओरैबायदि माल्टि क्रपिं खालामनांगौ। जेनेबा आहा 2 बिगा गय बागान दं, बेवहाय आङो माल्टि क्रपिं हायो नामा? गय बागानजों लोगोसे आं बेवहाय खुसेर सोनो हायो नामा? लेबु नारें खागुजि सोनो हायो नामा? बा जोङो माबा मोनसे कक'वा सोनो हायो नामा? बेवहाय जोगोनार माखासे गायनो हायो नामा? बेबायदि माल्टि क्रपिं गावबागाव न'खराव सेल्फ हाबा मावनायखौ जोङो लाखिनांगौ। बेनिखायनो बनसुआ थांनाय समाव एसि मिटिंनि गेजेरजों नैबे मोनसे बुस्थुखौ पास खालामनानै लादों जे फैबाय थानाय इयुनाव वर्क कालचारनि सायाव माखासे वर्कशप आरो माखासे एवारनेस प्रग्राम लागोन। जे वर्क कालचारा मा बेखौ जोङो फैबाय थानाय इयुननो खिथालांगोन। जे आरो गोदोनानै थानाय जिखिनि मावनो रोंगौथि गोनां सुबुंफोर बेफोरबो सर्टकाट स्किम बायदिसिना नागिरलाबायनानै कर्ट कासारि बायदिसिना खारलाबायनानै बायदिसिना हाबाफारि लानानै माखासे मालाबा गाब्र'नायबो जों नुबोनो मोन्दों आरो मालाबा बेफोर सोरनिबा सासे सानैनि गेजेराव जाफुंदों, नाथाय बांसिनानो फ्राय जाफुङाखै। बेनिखायनो जोङो वर्क कालचारनि गेजेरजों मावनाया मा आरो बेखौ साइन्टिफिक पदार्थनि गेजेरजों माबोरैहाय आपलिफ्टमेन्ट खालामनो हायो बेखौ जों फैबाय थानाय इयुनाव लागोन। नाथाय माखासे बेस्थ'नि दारैहाय बनसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना माखासे खामानिखौ नागारनो गोनां जानानै माखासे खामानिखौ आवगायनो गोनां जादों। जोबोद बेस्थ'। बे फैबाय थानाय इयुनाव बिनि खोथाखौ नोंथांमोना रग'यै मिथिगोन। आरो दिनै आंनि बे जांख्रा हाबाफारियावबो क'क्राझार जिल्ला बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना फैनांगौमोन, नाथाय माखासे एंगार हायै खामानि आरो प्रग्राम गुबुन जायगायाव दङ, बिनि थाखाय बिथांमोना सौफैयाखै। दा बेखायनो आङो सासे बनसुनि दैदेनगिरि जानानै बेखौनो बुंनो सानो, फैबाय थानाय इयुना गासिबो अल राउन्ड गासिबो खेथ्रआव जोङो सांग्रां जानानै गासिखौबो लासै आवगायलांनांगौ। आरो जायफोर बुस्थुआ जों लेप्स जानानै थाबाय जोंनि गेजेराव, जेनेबा बिकस अफ कमिउनिकेसनानो जा बायदिसिनानि थाखायानो जा रोंगौथिनि थाखायानो जा, बेखौ जों लासै आफाद हिसाबै दायथ' लानानै जोङो बोखांफिननायनि हाबाफारिखौ जोङो लालांसिगोन इयुनाव। आङो गामिनि सासे सुबुं हिसाबै आबाद मावग्रा हिसाबै बेखौनो बुंगोन जे गोदोनिफ्रायनो आजै आजौ मोनस'हायै समनिफ्रायनो फालिबोदों बर'फ्रा जांख्राखौ, नांगाल जांख्राखौ, आरो बेखौ बर'नि मोनसे एंगार हायै मोनसे आसार खान्थि हिसाबै लाबोदों। दा ओंखायनो बे हिसाबै थाबोनाय परम्परा बादि जोबनाय माइ गायनानै जोबनायावहाय मेंनायजों स्रां थांनानै बेखौ जोबखांनायनि उनाव इयुनाव गुबुन खामानि संसार जानायाव संसाराव फैबाय जेला गुबुनबो मेरला खामानि थायो। बेखायनो माइयाबो मोनसे जोंनि सेप्टार एग्जामिनेसन बादि बिराद बोलो होनाय जायो। जायफ्रा गायो बियो मिथियो। दा बे जोबखांनानै बेखौ मोनसे जोबनायनि मोनसे फेयारवेलफोर बादि जोङो हाबाफारि लालायनानै बेखौ स्रां खालामो। माखासे जाग्रा मुवा, एसे एनै फेग्रा मुवा जायफोर एजेड सुबुंफोर बैसोगोरा बिसोरो बाहायो, बिनि गेजेरजों स्रां खालामो। आरो बियो मोनसे हारिमु आरो मोनसे आसार खान्थि, बेखौ बयबो मिथिगौ। आङो दिनैनि नांगाल जांख्रानि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानदों आरो आं दहायबो बुंखादों, बर'नि आसार खान्थि आरो हारिमुफोरखौ लाखिलांनांगौ। आरो बेखौ लाखिलांनाया साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि टाउनाव था, सहरावनो था, गामियावनो था, बे मोनसे मावनां हाबा होननानै आं सानो आरो फोथायो। आरो इयुन जोलैया बेबादि हाबाफारिखौ मालाबाबो नागारनो नाङा। फैबाय थानाय समाव इयुन जोलैया जेखि क्लाब, जेखि आफाद, जेखि ससाइटि, जेखि संगठनानो जाया मानो, बेफोरबादि माखासे आसार खान्थिनि सायाव फैबाय थानाय इयुनाव सांग्रांथि मेल खुंनांगौ। आङो बेखौ दिनै नोंथांनि मिडियानि गेजेरजों खावलायनानै आंनि बुंनाय